गिबियावनो मिडियानि नायगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायथिनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे बयबो मिडिया पार्टनारखौ गाहाम हामलायदों। लोगोसे दिनै बे फरायसालि 369 नाम्बार अन्थाइबारि एलपि स्कुल बेवहाय नैबे 14 नभेम्बर जायखौ गथ'सानि सान चिलड्रेन्स डे पण्डित जवाहरलाल नेहरुनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बेखौ फालिनाय जायो। बे पण्डित जवाहरलाल नेहरुआ गथ'फोरखौ अनग्रामोन आरो गथ'फोरखौ लाइक खालामग्रामोन होननानै जोंनो हिस्ट्रिया मिथिहोयो। आं सानो बियो गथ'फोरजों खुब क्लसमोन आरो बियो गथ'फोरखौ इनायनो अनोमोन आरो दा बेखौनो बेस खालामनानै बिनि कनसेप्ट बिनि मोनसे केरेक्टारखौ बेस खालामनानै नै बिनि जोनोम सानावनो दिनै गथ'साफोरनि सानखौ फालिनाय जायो। दा बे गथ'साफोरनि सानाव बयबो जोंनि हादोराव थानाय बयबो गथ'फोरनिसिम आङो अन्थाइबारि गामिनि जानानै आङो बयखौबो आरो बे हादोरनि सासे सिटिजेन जानानै बयनिसिमबो गथ'फोरनिसिम आङो चिलड्रेन्स डे नि मुङै गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे दिनैहाय बे फरायसालियाव फैनानै जों इनायनो गोजोननाय मोनदों। लोगोसे बे फरायसालिनि 32 जनसो गथ'साफोर लोगोसे साब्रैसो फोरोंगिरिफोर बे फरायसालियाव दङ। दिनैनि 14 नभेम्बरावहाय बे फरायसालियाव फैनानै जोङो फिसा अन्थाइबारि गामि कमिटिनि जानानै जाय अन्थाइबारि गामि कमिटि आंनि ओरै आगदाजों दङ जे गामि कमिटिनि मानगोनां आफादगिरि आदिजन आरो ओरै आंनि आथिं दङ जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि प्रेसिडेन्ट। जोङो बाहाय भिजिट खालामफैनानै जोङो उन्दै मोनसे प्रग्राम लादों हाबाफारि, बिनि गेजेरजों जों गथ'फोरजों रायलायनो मोनबाय, एक्टिभिटिस पारफर्म खालामनो मोनबाय, फोरोंगिरिफोरजों रायलायनो मोनबाय आरो गथ'फोरनो जोङो अन्नायनि नेरसोन हिसाबै जोङो चक्लेट होबाय। जोङो खुब गोजोननाय मोनदों नैबे हाबाफारिनि थाखाय। बेनि गेजेरजों आं दिनै गामि कमिटिनि जानानै आङो ओनसोलनि जानानै बेखौसो मोनसे खावलायनो सानदों, जोंनि सोलिबाय थानाय जोंनि सरकारा गथ'फोरनि सायाव बा फरायसालिनि सायाव फरायसालि इडुकेसन सेक्टर होननानै बुङोब्ला बाहाय गोबां माने फोसाबनांगौ मावनांगौ थालांनाय आरो आद्रा थानायफोर गोबां बिसयफोर दङ जायखौ दिनै फोसाबनांगौ दङ आरोखि। स्कुलनि प्रभिन्सियेलाइजनि खोथानो होन, फोरोंगिरिफोरनि खोथानो होन, स्कुल इनफ्रास्ट्राकचारनि खोथा होन आरो जोंनि गोबां फरायसालिया दिनैहाय मा होनना बुङो गोबां जेंनाफोरजों दिनै जुजिनानै दङ। बाहाय आङो नुदों क्लास 5 सिम थायो मोनसे एलपि स्कुला आरो बेनिफ्राय सेक्सन थाबावो आरो गुबुन जाथिफोर थाब्ला आरो बेलेग सेक्सन थाबावो। बेखौ नायोब्ला जोंनि बे अन्थाइबारि एलपि स्कुलावनो अन्तत' दिनैनि दिनाव फोरोंगिरिफ्रा जथेस्थ' गैया होनना आं सानो आरो बाहाय जथेस्थ' इनफ्रास्ट्राकचार डेभेलप जायाखै आरो। अब्ला फैगोन दहाय जों एसे सिगां जोंनि मेडामा बुंलांबाय जे गथ'फ्रा मोनसे फाउन्डेसन इडुकेसनखौ बहा मोनो, एलपि स्कुलावनो मोनो। फाउन्डेसन थिग जायाब्ला बिनि फिउचारा थिग जानाय नङा इडुकेसनेल केरियारा। बेखायनो नैबे फाउन्डेसन इडुकेसनेल सेक्टरावनो जोंनि हादोर दैदेनगिरिफ्रा जेन बांसिन फकास खालामो आरो फरायसालिफोरनि जेसेबांखिनि जेंना दङ, फोरोंगिरिफोरनि जेसेबां जेंना दङ, बे गासैबो अभारअल इनभाइरनमेन्टखौ थाबैनो सुस्रांनानै होनानै मोनसे फेभारेबल सिटुवेसन्स मोनफ्रोमबो फरायसालियाव जेन जोंनि हादोर दैदेनगिरिफ्रा क्रियेट खालामनानै होयो, जाय सिटुवेसनखौ लानानै बाहायनि फोरोंगिरिजों लोगोसे बाहायनि फरायसाफ्रा मोजां मोनसे इनभाइरनमेन्टआव मोजां सोलोंथाइ मोननानै जे प्रपार डेभेलपमेन्ट जेन जायो, जायखौ लानानै जोङो बुंनो हायो जे जोंनि हारिनि हादोरनि फिउचारा बे गथ'फोरनावनो बेस खालामो। जुदि जोङो बेयावनो जों फकास खालामाब्ला होमब्ला गाबोन जोंनि फिउचारा खोमसि जाहैगोन। खिन्थु आं दिनै दुखुनांथावै माब्लाबा आं नुयो जोंनावहाय गोबां फरायसालिफोरखौ नोजोर होग्रा आफादफोर दङ, लोगोसे जोंनि हादोर दैदेनगिरिफोर दङ, एसएमसिफोर दङ। माब्लाबा माब्लाबा जोंनि फरायसालिफोरखौ नोजोर होग्रा आफाद दिनै आबसुनो बनसुनो गोबां रोखोमनि दङ आरो साहित्य सभानो आरो जोंनि हादोरनाव जायफ्रा दैदेनगिरि इडुकेसन डिपार्टमेन्टआव जायफ्रा मावो इएम जानानै ना बिथांमोननि रेसपन्सिबिलिटिया बांसिन थायो। खिन्थु आं बिथांमोनखौ माब्लाबा नुयो फरायसालिनि बिसयावहाय नोजोर होनायनि अनगायै बेलेग बेलेग बिसयाव राजनितिकआव बहाबा समाजारि खामानि बेलेग खामानियावसो बांसिन गोसो होनायखौ जों नुनो मोनो। दा बे खुब दुखुनांथाव बाथ्रा। जुदि बिदि जायोब्ला बे इडुकेसन सेक्टरा मोनसे सोलोंथाइ बिफाना नेग्लिजेन्सि जुदि खालामजानाय जायोब्ला बाहाय जोंहा हारिनि आरो हादोरनि आरो गथ'फोरनि फिउचारनि गेदेर मोनसे जोंहा लस दङ, जाय लसआ जों बयनिबो जागोन फिउचाराव, हादोरनिबो जागोन, न'खरनि जागोन, बेक्तिगतनिबो जागोन। आरो जोंनि समाजनिबो बे मोनसे गिदिर खहा जागोन। दा बे जोंनि थाखाय बिराद मोनसे सिरियास मेटार। बेखायनो आङो दिनैनि 14 नभेम्बर जे चिलड्रेन्स डे, गथ'साफोरनि दिन, बे दिननि गेजेरजों आङो बयनिसिमबो एडमिनिस्ट्रेटिभाव थानाय, समाजाव थानाय आफादारि हान्जाफोर बयखौबो आङो गुरै रावै आं खावलायनो सानो जे बे इडुकेसनेल सेक्टराव बे बेसिसाव जोङो बयबो गोसो होनानै जोङो आखाइ हमलायनानै जोङो बेखौ गोजौथिङै लांनायावहाय जों बयबो गोसो होनो हामबायसै। आं फंनैसो बाथ्रा बुंनाया आङो बेयावनो। जोङो फरायसालियाव जोङो चिलड्रेन डे गथ'सा सान, बे सानखौ फालिथाय माने सावगारिखौ जोङो फसायनानै मान बावनाय जायासै। ओरैनो जों सिम्पोलै दिनैनि गथ'सा सानखौ जि फालिनांगौ बायदि खालामनो हायाखै। होमब्लाबो एसे एनै जोङो खेला धुला गेलेहोनानै सावगारि आखिहोनानै खन्थाइ आवरायनानै फालिनोसै बिदि सानदों आरो बेबायदिनो खालामबाय। लोगोसे दिनैनि जि प्रग्राम बेवहाय एसे एनै जोङो गथ'सा सान हिसाबै जोङो जानाय लोंनायखौ जायगाया एसे मोजाङैनो खालामदों। बेखौ जोङो माखासे बिदिनो खेलाफोरखौ गेलेखांनायनि उनाव जोङो जाखां लोंखां जोङो प्रग्रामखौ फोजोबगोन। दा दिनैनि जि गथ'सा सान हिसाबै चिलड्रेन डे बेयाव नुजाफैनो हानाय जोंनिनो माखासे बन्थेबारि गामिनि आफादगिरि, लोगोसे कनभेनर आरो क्लाबनि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे आंनि हेड मेडाम आरो अनसुला आंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोन, लोगोसे फंबायनि नोंथांमोन गासैनोबो गिबियावनो आंनि सिबिनाय आरो अननायखौ आङो बावहरग्रोबाय। लोगोसे आङो जोंनि जि फरायसालिनि कन्डिसन बेखौ एसे फोरमायनो सानदों। फोरमायनायजों लोगोसे खावलायनोबो जोंनि BTC सरकारखौ खावलायनोबो नारसिननो सानदों। आरो जोंनि 369 अन्थाइबारि गुदि फरायसालिया गोबां प्रब्लेम दं। जोंहा बाउन्डारि गैया। बाउन्डारि गैयिनि थाखायनो जोङो मोनसेबो दंफां लाइफां गायनो हाया जायो, मोसौ मोसा खायो। फिल्डआव दा जोंहा बल गेलेनायखायसो बे फिल्डआ एसे साफा मोजां थादों, खिन्थु जै बल खेलाया जोब्बाय जोङो मोसौ मोसा खायो, बोरमा एरि बे गासैबो बारिन्दाफ्रा जोंना मोसौनि खि आरो बोरमानि खिजोंनो बुंफबनाय थानाय जायो। बेसे सिबनो माबायदि बिदि अबस्था जायो। आरो उन्दै उन्दै गथ'फोर फैनानै जोंनो बिसेसखै उन्दैफ्राथ' बांद्राय खियोब्ला माने हाया सिबनो, बे हिसाबैनो जोंनो सिबफैनांगौ जायो। आरो दा बेबायदि हिसाबै जोङो सायाबो गैया, जोबोद गरम जायो गोलोम बोथोराव। बेबायदि हिसाबै दंफां लाइफांबो गायनो हायाखै। दा जोङो बाउन्डारि नांगौ आरो स्कुलनि जि रिपेयारिं बिसेसखि गब्लंजोब्बाय, बेखौ सोलायजोबनांगौ टिमखौ, बे प्रब्लेम। आरो क्लास वाइसै जों लानो हाया, माने स्कुला थोआ थोब्लाबो जोंहा बड मिडियाम दं, एसामिसबो दङ नालाय, दा एसामिसबो दं हिसाबै ओरै एसे माबाबाय ओमफ्राय फिसा जाबाय आरो रुमा। दा मोनसे क्लासखौ लायोब्लानो मोनसेया बाहेरायाव ओंखारलांजोबो आरो डिस्टार्ब जालायलायो। दानि गथ'फोर दुस्थ' बारा जाबाय, बेनिखायनो जोङो माने कन्ट्रल खालामनो गोब्राब जायो। ओमफ्राय रुमफोर आलादा आलादा मोनोबा बेबायदि सरकारा जुदि बेब'स्था खालामनानै होयोबा रुमफोरखौ माने क्लास मोनफानि क्लास वाइसै रुमफोरखौ मोनोबा जों साबसिन माने फोरोंनो हानाय बेबायदि गोहोआ फैगोन। आरो बिसिनि डिस्टार्बजोंनो जोङो मालाबा समाव मोजां रोखोम फोरोंनो हाया जायो। मालाबा बिदिनो मानसिनि देहा, जोङो स्टाफफ्रा दिनै 4 दङ, ओमफ्राय सासेयाथ' जेनेबा एक्सिडेन्ट बेमारि लांदोंनो हस्पिटालाव, ओमफ्राय सासेयाबो फिसाला लोमजादों फैनो हायाखै। ओमफ्राय फैजोबनो हायाबा हारसिं बिराद दिगदार जायो जानायाथ'। ओमफ्राय जों पार्टिसन खालामनो हायोबालाय जों हाबै हाबै एसे कन्ट्रल खालामो, सोरखौबा उन्दैफोरखौ हल श्रेनिफोरखौ खेला होनानै मानानै सोरखौबा लिरहोनानै बिदि खालामनो हायो। खिन्थु ज' नालाय असुबिदायाव गोलैयो। आरो बेनिखायनो सरकारा जुदि अननानै गुदि प्राइमारियानो बिसेसखै गोनां गिबि गायसनजेननाय, जोङो बिनिफ्रायनो मोजाङै जों फोरोंनानै बिसोरखौ बानाम थानाम मोजाङै फरायनो रिडिं फरायनाय बानाम खालामनो हानाय बेखिनिखौ बानायना हरनांगौ जायो। बेनिखायनो जों बिराद मोजां गाइड लानांगौ जायो। बेखायनो नायनांगौ आरो जोंनि बे गुदि फरायसालिखौसो बांसिन हिसाब मथे नायलांनांगौ आरो सुबिदाखौ होनांगौ, थारमाने नांगौ बायदि पार्टिसन आरो टिचारफोरखौ। जोङो साथ्र' एसेल'ब्लाबो क्लासा गोबां जायोना, साबजेक्टआबो गोबां जायो। बे हिसाबैनो जोंनो माने टिचारफोरखौबो गोबां नांगौ जायो। अबेबा फरायसालियावथ' दाबो सिंगेल दङ, बेफोराव बिराद प्रब्लेम। बो मानसि बानायनो बिराद थान जायो आरो जोङो गुदिनिफ्रायनो जोथोन लाखानानै मोजां खालामनानै हरनो हायाबा दिगदार जायो। बेनिखायनो स्कुलफोरखौ बिसेसखै गुदि फरायसालि होननानै नायालाबा माने बांसिन साबसिन नायनांगौसो। पार्टिसनफोरखौ थिग खालामनानै होयोबा सरखारा आरो बेबायदिनो बबे फरायसालियाव टिचारफ्रा खम बेखौ नोजोर होयै होयै जुदि हरोबा खोब मोजां जागोन आरो। दा जोंनि चिराङावथ' जोङो मिथिनो मोनो बहुद जोंनो माबा पारसेन्टआ खम पास जायो, मेट्रिकआव हक हायार सेकेण्डारियाव हक बिदि खम जायो आरो। बेफोरनि माबायानो जाहैबाय मोजां रोखोम फोरोंनानै हरनो हायासै। फिउसनि थाखायबो जाहैबाय, टिचार गैयियावबो जाबाय, पार्टिसन गैयियावबो जाबाय। बेनिखायनो आङो दिनै खावलायनो सानदों बिटिसि सरखार, आसाम सरखारखौ जेनेबा एलपि स्कुलफोरखौ नोजोर होयै होयै पार्टिसनफोरखौ होनो, फरायसालिखौ मोजां लाखिनो, बाउन्डारि दा आरो फिलिं नांगौ जोंनो। दैज्लाङाव बैयाव जोङो फायखानायाव थाङो, सामथाइजों माजों गांसोजों दैयाव दै दै थांनांगौ जायो, बिदि जायो आरो। बेनिखायनो आर्ट फिलिंखौबो नांगौ जोंनो, बिसेसखे जों अन्थाइबारियाव आर्ट फिलिं नांगौ। ओमफ्राय माबा नांगौ, बे न'खौ रिपेयारिंनि थाखाय नांगौ, बाउन्डारि नांगौ, बेखिनि आरोखि। जायखिजाया जोंथ' सानो गथ'फोरखौ जोंहाथ' दायथ'खा बिराद मोजाङै माने एलपियावनो फुरा बानाम सानाम एसे फिसा फिसौ दाजाब दांख'फोरखौ फोरोंनानै मजबुत खालामनानै हरनो गोसोबो जाखाया, दायथ'खा बेखौ सानखायो आरोखि जोङो। आरो जोंनिफ्राय फ्राय गाज्रिद्राय थाङा, साथ्रआबो एसे खम हिसाबै एसे जोथोनबो लानो हायो जों। खालि आं पार्टिसनखौल' लुबैदों, न'खौ एसे उसुबिदा मोनगासिनो आरो डिस्टार्ब मोनलायलायनाय जायो। आरो दा गोबां गेलेनाय मानाय एनजिअनिफ्रायबो आरो सरखाराबो गेलेनायफोरखौबो गोबां हरो, बेखौबो जों फोरोङो। बेजोंबो एसे एनै सानखांथिफोरखौ जोङो फैसा बायदिसिना हरदों, बेफोरखौबो जोङो फैसा एरिखौबो माने सानखांथिफोरखौ फोरोङो। खायसेयाव बेसेबां फैसा थायो मायो बेफोरखौ फोरोङो आरो। दा सरखाराबो माखासेखौ सुबिदा होदों, खिन्थु न'नि अबस्थाफोरखौ बारा नोजोर होनाय जायाखै। ओमफ्राय आरो टिचारफोरखौ नायनानै हरनो रोङाखै आरो। फंबाय नोंथांमोनखौ आरो लोगोसे बे प्रग्रामखौ बे फंबायमोना लाबोबाय, दिनै फंनैसोब्लाबो बुंनो स्कप मोनबाय, बेनि थाखायनो आङो बिथांमोनखौबो आरो नोंसोरखौबो थोजासे हामबाय होननानै आंनि फंनैसो बे बिबुंथिखौ बेनो लाखि।